दा जों बेवहाय खौरां मेल खुंनाय जाबाय। जों बेवहाय दा बर्थमान सनितपुर डिस्ट्रिक्टनि 65 नं ढेकियाजुलि विधानसभा समष्टिनि सिङाव थानाय आबै सेन्टार होननाय जायगायाव जों बेवहाय मोनसे जोंनि रायजो राजानि आरो इयुनाव सिखारबोनो हानाय गसंबोनो हानाय बिसोरनि मोजांनि थाखाय साननानै जों बेवहाय मोनसे आबै पुर्निमा बिनि आरो आइ होननानै जों दादों फसंदों। बे खोथाखौनो सावरायनो थाखाय जों बे मेलखौ लानाय जादों। आरो बे मेलावनो जों दा बे गुबै जाहोनफोरखौ फोरमायगोन नागिरदों। फरायसालिखौ जोङो 2000 सनावनो जोङो बेखौ दादों। आरो बे फरायसालिखौ जों खुलिदों गुवार न'खरनि खामानियाव जों जागाजों बहनदों। 2000 सननि फेब्रुवारि 15 तारिखआव बेनिफ्राय जों स्कुलखौ सालायबोदों। दा बे स्कुला सालायै जों बेखौ खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो रायजो राजानि मददजों आरो फोरोंगिरिफोरनि गोसो गोथारै फोरोंनायाव दिनै सालायबोयै जोंनि फरायसालिनि बैसोआ जाबाय 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोर जानायलाय जोङो 25 बोसोर सानखौ रैखाथि मायथाइ हिसाबै फालिनो गोसो जानानै जों रायजो राजाजों सावरायलायनानै बेखौ बोरैहाय जों गोजोनै मोजाङै रंजा खुसि फालिनो हायो। बेनि थाखाय जों सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लानानै बेखौ जों दा थिरां खालामबाय जे जों फैबाय थानाय डिसेम्बर दानाव जों बे जोंनि फरायसालिनि रैखाथि मेथाइखौ खुंनो जों राहा नङा थिरांथा खालामथ'ना लानाय जाबाय। बै समनि ओनसोलाव लामा लांगोना ओनसोलाव बे समाव जों जेब्ला बे फरायसालिखौ खुंजेनो अब्ला बे समावथ' हादान एरिया हाग्रामा दंमोन। मानसिया फैदों 1997 सननिफ्रायनो, अब्लाबो बे समाव माने लामा हाग्राफ्रा मोजां जायाखैमोन। हाब्रु दैब्रु मुरा मुरि बेफोरबायदि खस्थ'नि गेजेरजों जों बेखौ स्कुलखौ फरायसालिखौ खुंनाय जादों। आरो बेवहाय जों बे फरायसालिखौ मानो खुंनो गोनां जादों होनबा फसंनो गोनां जादों होनबा जोंना बेवहाय गोदोथ' जों बेवहाय बेलस्रि हाग्रा ढेकियाजुलि गैयामोन। मथा मथि मोनसेल' ढेकियाजुलिमोन। जों गासैबो ढेकियाजुलि आन्दारावनो दंजोबोमोन आरो बे समाव जोङो स्कुला दंमोन। बे जों सिगां खुलिनाया दैमालुआव खुलिबाय। दैमालुनिफ्राय दा जेरावबो स्कुल गैया। गेजेर फरायसालिबो गैया, गोजौ फरायसालिबो गैया। खिन्थु जोंनाव गुदि फरायसालिया गोबां दङमोन। गोबां गुदि फरायसालि थानानै बिनि गेजेराव गंसेब्लाबो गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिखौ जोंनो नांथारगौ होननानै जों रायजो राजाया खौसे जाना सावरायनानै जों बेखौ फसंनाय जादों। ओरैबायदि जेंना बे समावथ' रायजो राजायानो बयबो मिथिगौ NDFनि फुलि होननानै। होनब्लाबो NDFआ जोंखौ खस्थ' होआखै। बे फरायसालि फसंनायाव बिथांमोनहानो फुलिनो जोंनो बिथोन होदों। बिसिना बिथोन लानानै होदों। खिन्थु जाहोना जादों मा जोंजों गावजों गावसो। दैमालु स्कुला खुबाय, बिसोरो खुलिबाय, जोंखौ खुलि होआ। मानो होनबा बिनिफ्राय बिसोर सान्दाखौ मोनलांनाय नङा। स्कुलनि थाखाय बिसोरो जोंनि एरियानिफ्राय माने सान्दा मोनलांनाय नङा। फोरोंगिरिफोरनो बान्था होनो थाखाय तकलिफ जागोन होननानै साननानै
जोंहा बेवहाय फसंनो होआ नैबे फसंनो होयैयावनो जोंजों गोबां तर्क बितर्क जादों नैबे तर्क बितर्कआवनो बे सुरिगिरिया थाव गोथां फुननानै आखान्थि जालायनाय जादों आरो बे सासे मानसियानो आंखौबो बे माइ हानाय समाव मानो दरमा माबाखौ सान्दाखौ मानो हरदिया मानो बन्द खालामदों होननानै आंजों गोदा गुदि नांनानै बहायबो होनलांदों एसे मोजां थादो दे नङाब्ला दिगदार जागोन बिदिनो सान्दाखौ हरबा हराब्ला एसे गाज्रि जागोन होननानै बयबो बुंजालांदों बेबायदि थासारिनि गेजेरजों जों इसोरखौ फसंनायखौ जों फासयाखै जों बेंबोबाय थागोन नारा नाथायब्लाबो बेंबोनानै दिनैसिम बे अबस्थायाव लाबोनो हादों दा क्लास 6 निफ्राय हायार सेकेन्डारिसिम बहननो हाबाय जानानै दोननो हाबाय दा बेवहाय जोंहा एसे बिसिम लाबोनो हानायखाय नारा नाथा जुजिनानै बिसिम लाबोनो हानायखाय एसे गोगानायबो दं आरो गोजोननाय दं बेनोसै जों थानायाव जों दा माबायाव बेबायदिनि थाखाय बे फरायसालिया दा बर्थमान रायजोनि आखायावसो दङ रायजोआसो खुंगासिनो दङ रायजोआनो सान्दा बर'मैनि अनसुंथाइ होनानै रानगासिनो दं आरो बे दा जोंनि हायार सेकेन्डारिनि न' बे न'आबोथ' रायजोनि चेन्दाजों आरो अनसुंथाइजों फोरोंगिरिफ्राबो गावसोरखौ अनसुंथाइ होनानै बेजों दाजाबनानै बे हायार सेकेन्डारिखौ लुदों गेजेरारि गोजौ फरायसालिखौबो रायजो राजानो दिनैसिम मदद होनानै लुना होगासिनो दङ खिन्थु दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय मोनसेबो अनसुंथाइ मोनाखै दा जों सानो जों हास्थायो जों लुबैयो जे फैबाय थानाय समाव सरकारा जाहाथे जोंनो अनसुंथाइ होयो बा स्कुलखौ जोंनो सरकारि खालामो सरकारि खालामनानै जाहाथे जोंनि बे स्कुलखौ फोथांना लाखियो मोजां न' लुनानै फोथांना लाखियो गथ' गथायफोरनि इयुननि मोजांनि थाखाय सरकाराबो जाहाथे बेवहाय मदद होयो जों सरकारनि सायाव बेखौ खावलायनाय थायो आरो फोरमाय जाबाय माने जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव जोंनि बे गेजेर आरो आबै बड' पुर्निमा इंलिश स्कुल आरो हाइ स्कुल बेहाय जों गायसननायनि जाहोना बेनो धरिलक बे सनितपुर जिल्लायाव दिनै जोंनि बे आबै पुर्निमा गेजेर आरो गोजौ फरायसालिखौ जों गायसननो गोनां जादों मानो होनोब्ला खाथि खाला बै समाव जोंहा खुनु मोनसे सुबिदाबो गैया आरो इंलिश स्कुल हाइ स्कुलबो गैया बेनिखायनो जोङो बै समनि खोथाखौ सिन्था खालामनानै जोङो नैबे आबै गेजेर आरो गोजौ फरायसालिखौ गायसनदों बेनिफ्राय जोङो दा नुनानै मोन्दों जोंनिफ्राय माने गोबां बेबायदि जाहाथे मिडिया लाबोलायनानै जों माने खुनु मोनसे सरकारनो खोन्थानोबो हायाखै मोनाखै बेनिखायनो दिनै नोंथांमोनखौ खुलुमनाय थायो मानो होनोब्ला दिनैनि जिथुनाखि नोंथांमोना जोंनिफ्राय माखासे कमेन्ट लादों जे जों बे फरायसालिखौ गायसननायनि जाहोनानो फैबाय थानाय आजिलि 2000 सनाव जों गायसनदों 2000 सननिफ्राय फैयै फैयै दा सिलभार जुबलि फैदों दा बे सिलभार जुबलिसिम दिनैसिमबो खस्थ' मस्थ'यै थांनानै दं आरो जों हानि बिगोमाया बेनो जोंनाव माने आबादारि बे समावथ' आबादारियासो दंखायो नालाय बे आबादारिया जोंनि बे हाखौ मोनसे अनुस्थान खुलिनो होदों बेवहाय जों बे हा होनाय लोगो लोगो जों अनुस्थान होननानै बुङोबा अनुस्थानखौ अनेक थायो हाथाइसालिबो खुलिनो हायो स्कुलबो खुलिनो हायो दा जों माने ओंखायनो आबै सेन्टारखौ लानानै आबै पुर्निमा गेजेर आरो गोजौ फरायसालिखौ जों गायसनदों हादान बहुद जाबोदों बे हाखौ खुलिनानै 96 खुलिदों खिन्थु 96 जोंनावबो गैया नालाय जोङो 2000 सनाव बे स्कुलखौ जों स्थापन खालामदों आरो बेवहायथ' गोबां जेंना जेंसिया बेनो जों जाबोनाया धरिलक सोरबाया बुङो खुलिनांगौ सोरबाया होनो खुलिनाङा दा नैबे दावराव दावसिया जेबो जायाखै मानो होनोबा जोंहा बेरसि एलेकायाव बेबो बेरसियावनो गोलैयो बेनिफ्राय दैमालुआ बेरसियावनो गोलैयो
दा बेहाय माने एसे गावजों गावल' एना एनि जालायदों दावराव दावसि जे जोंनि देरसोआव थाखानानै नोंथांमोना बेहाय मा हिसाबै बे स्कुलखौ गायसनखो नैबे मोनसे हेंथा फैदों आरो दा बेहायनो जों किसुमान खोथायाव जोंखौ बुंलांनाय जादों आरो जायफोरनाखि बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फैनानै माने आंखौ बुंदों आरो दाथ' बिनि प्रेसिडेन्टलै सोर थिननानै नोंसोरबो बेहाय बेबायदि स्कुल हाइ स्कुल गायसनो जोंनि नुनायावथ' जोंनो सरकारा जेबो अनसुंथाइ होआखै मानो होनोबा दा नैबे जिथुनाखि हाई सेकेन्डारिनि न' दं बेखौथ' जोङो रायजो राजानो थाखा हरनाय जों रायजो राजानिफ्रायनो खांदों आरो बे फैसाखौ खांनानै बिथांमोना बुंदों सिलभार जुबिलिनि खुंनायनि माबायावथ' साखाफाराबो बिनि धरिल' जोङो प्रत्येक न'खरनिफ्राय 100 लादों आरो ओमफ्राय जों प्रत्येक न'खराव 1 केजि होनाय खुंदों बे फरायसालियाव जेसेबां लोबा गामि दं बिथांमोना बेखौ दाख्लै जेनेरेल रायजो जानानै पास खालामखाबाय बेखौ बिथांमोना हरखासिगोन बेखौ जों खुंखागोन आरो बेखौ जोङो दा फरायसालिनि हिसाबाव गोदो जों गायसनजेननायावबा बुरजा मोनाखै दा किसुमाना ओरै जानानै जोङो दिखियाजुलि ओनसोलनि मानसिफोरा ओरैहाय थांनो होननानै दा बेहाय गैयाबाबो 35टा गामिया नांथाबनानै दंथारो आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जिथुनाखि जोंनि बे आबै पुर्निमा गेजेर आरो गोजौ फरायसालिया दिनै फैयै फैयै 2000 मायथाइनिफ्राय जागायनानै 2025 मायथाइसिम मोनफैबाय दा बिनि गेजेरावदि जे फरायसालिया माबोरै थांनानै दङ बेखौ एसे मोजाङै बुंनो थाङोब्ला सम सम बागदावखांनो नागिरो मानो होनबा बे फरायसालिया गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों माने सोरखिबोनाय जिहेथु मोनसे समाव बे जायगायाव ओरैबायदि हाल साल सोलिदोंमोन दि बाय रावबो फोरोंगिरिफ्रा गोबावै फोरोंनो हानाय जायामोन दायो जाथायखौ लानानैनो गोबां फोरोंगिरिफ्रा बाव फोरोंगिरि मावनो बिराद गियोमोन सोरबा मास मोनसे सोरबा सप्ता खनसे सोरबा आदा मास मावनानैनो माने गोबां फोरोंगिरिफ्रा गिनानै बे जायगानिफ्राय थांनाय जायोमोन बिनि जेंना जेंसिनि गेजेरजों थेवब्लाबो जोङो सानैसो फोरोंगिरिया जों खस्थ' खालामनांसिनबाबो जों गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि बेवहाय माने गेजेरनि गोजौनि होननानै फोरोंगिरि जेबो फाराग लायालासिनो जों गंनै फरायसालिखौ फोथांबोबाय थादों आरो फोरोङै जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिनिफ्राय बे खोथाखौ जों बाख्नायनो गोनां जागोन जिथुनाखि जों गिबि खेबावनो 4 गथ'साफोरखौ जों मेट्रिक फाइनाल लिरहोनाय जादोंमोन दा बे 4 गथ'साफ्रा ओरैबायदि मोजां पास खालामबाय दि जोंनि बे हालामनि गेजेराव दि बिदि फार्स्ट स्टेजावनो जुदि मोजां रिजाल्ट होनाया जोंनि बे फरायसालिनि जोबोद मोनसे बाख्नायथाव जादों आरो लोगोसे नैबे हाई सेकेन्डारि लेभेलनियावबो बिदिनो जादों गासै 12सा फरायसाफ्रा हाई सेकेन्डारि लेभेलाव फाइनाल लिरदोंमोन बेबो माने गासैबो कमप्लिट जाजोबनायाव बे फरायसालिया जोबोद गोजोनथाव जादों आरो दा बुंनो थाङोब्ला मोनसे समाव बे फरायसालियाव जोङो माने दरमाखौनो मोनामोन सासे फोरोंगिरियाव 500ल' दरमा मोनोमोन जोङो 500ल' आरो समाव बे 500खौबो एमसि खमसे जोंनो बुजायनो हानाय जायामोन समाव माइरंसो होनानै होयोमोन जोङो बेखौनो जोङो बिदिनो खस्थ' मस्थ'नि गेजेरजों जायै लोङैबाबो गथ'फोरनि मोखांखौ नायनानै माने जोङो नैबे लेभेलसिम सफैनो हादों आरो दिनै जोङो माखासे दा 25 बोसोर जानाय लोगो लोगो जों रुपाथि मायथाइ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो फैबाय दा बेवहाय जोङो बेसेबां 25 बोसोर बाबेनलांदोंब्लाबो गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा जेबो सुबिदा मोनाखिसै बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों जोंनि ओनसोलनिनो रायजो राजाफोरनि गेजेरजोंनो एसे एनै खांनानैनो बे फरायसालिखौ नैबे लेभेलाव मोनफैबाय दायो जोङो सिलभार जुबिलिनि थाखाय थाग थियारि गासैबो जोङो आरसि कमिटिबो जों फर्म खालामनाय जाखाबाय आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौबो जों थियारि खालामखाजोब्बाय दा आरो बिनि मुङैनो जोङो मोनसे मेम'रि लाखिनो थाखाय जोङो मोनसे बिसम्बि दिहुननो थाग थियारि खालामबाय बिसम्बिनि मुंखौबो जोङो बेखौबो जों थि खालामखाबाय आबैनि थखन बे आबैनि थखननि ओंथिखौ आं गुसुं बुंनो लुबैदों दिनै जों बे फरायसालि मुङाव सासे बुरिनि मुङै बे आबै जादोंमोन बे आबैनि मुङैनो बे फरायसालिनि मुंखौबो आबै पुर्निमा बड' गेजेर आरो गोजौ फरायसालि दोननाय जादों दा बे आबैया थखन थुयै थुयै सानसे जोंनि फरायसालियाव फैदोंमोन जों बेखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन बे बरायनायाव बे आबैया बुंदोंमोन आं जेरै थखन थुयै थुयै खस्थ' खालामनानै बे फरायसालियाव फैदों नोंसोर गासैबो फरायसुलि फरायसुलाफ्रा आंनि बोसोनखौ लाखिनानै मोजां पास खालामनानै बे फरायसालिनि मुंखौ ओनसोलनि मुंखौ लाखि होननानै बुंनायाव माने बे गोसोआव आं दाबो गोसोखांदों बिनिखायनो बिनि मुङैनो बे आबैनि थखन बे मुथ पिस बा बे बिसम्बिखौ जों थि खालामनाय जाबाय दा जों गभर्नमेन्टनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखैब्लाबो जों रायजोनि हेफाजाबजोंनो दिनै जोङो लाहार फाहार खालामबाय खुंफुंनो थाखाय आरो जिथुनाखि जोंनि फरायसालिनिफ्राय माखासे बारग'लांनाय दिनै साख्रि मोनजोबबाय जों फोरोंनाय स्टुडेन्टफ्रानो माखासे साख्रि मोनबाय नाथाय बेयाव फोरोंनाय फोरोंगिरिफ्रा दिनैसिम साख्रिखौनो मोनाखै बे जोबोद दुखुनांथाव
बे एन्सारावनो जों रिटायार जानायनि लामायाव फैबाय दा थेवब्लाबो जोंखौ गभर्नमेन्टआ नायस'नाखिसै थेवब्लाबो जोङो सिलभार जुबलिनि गेजेरजों जों गभर्नमेन्टआव एसेबाबो जोङो फरायसालिनि मुङै माबा मोनसे मावनो हागोन नामा बिनि थाखाय जों मोनसे एमसि कमिटिनि जानानै जों खावलायगोन आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादनिफ्राय माखासे गाहाय गाहाय आलासिखौ जोङो लाबोनो होननानै थि खालामखानाय जादों आरो लोगोसे जोंनि जायगानि माखासे गभर्नमेन्टजों सोमोन्दो थानाय डिसि एबा ब्लकनि माखासे अफिसार बिथांमोनखौ निस्सय जों हांख्रायनोबो थि खालामखाबाय आरो बिनिफ्राय बै हाबाफारिखौ जोङो साननै हरनै बिनि गेजेरजों जोङो बिदाय होगोन होननानै थि खालामबाय जोबनायाव आङो मा बुंबावनो दिनै बे खौरांगिरि मेलखौ जानाखि दिनै जोङो हांख्रायदों जाहाथे बे खौरांनि गेजेरजों जोंनि गासैबो बे ओनसोलनि गेजेराव थानाय रायजो राजाफ्रा माने जोंनि साननाय हनायखौ हेफाजाब होगोन आरो बे हेफाजाब होनाय लोगो लोगो जोंनि हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन आं बेखौनो आसा खालामबाय।